2 তারিখে অঙ্করি ফেমিনি থেকে जों सबाइके 5 तारिखआव सबाइ जेसे जों कस्त ट्रेनाव मानखा जेसे जों अर फाइबो माइ कुसुम मासाखा हाइबनो जों तिनि जे तिनि जतर मन्त्र मिया फाइमानि बाय ते तिनि फायै जे सराय के साइमानखा जों तिनि बुबागरा जे तिनि कागजनो जत ससियेल मिडियानि बुसकाङावबो मेमोरेन्डाम जे सिमानि खुनुका नर जतन साइमान kana जों खाकाओ जों खाखायो जेसे कस्त खाइमानि तिनि फल जों साक्सेस जोंनाय जों तिनि दं तामहनाय मतामति आगुगजाक सराय जाक तिनि ग्रेटार तिब्रालेन जों माननाय आबनि बागैनो जों आ कस्त जों सराय जाके पगजाक जों कस्त होन्यावनो जों तिनि जरा जों खनाय सामुं खाइ दङ फेबा जों तिनि देबो सराय खातं हुदं मा दङ तिनि ग्रेटार तिब्रालेन मानाय तिनि बुबाग्रानो जे बिसास खालायनाय जों मुकुमै काना मुकुमै हिमी दंनाय रखम 100% जों बिसास खाइमानका जों तिनि बुबाग्रानि नेतृत्व जों ग्रेटार तिब्रालेन जेसकबान मानाय और जत ससियेल मिडियानि बिसिंखै जतन हायुं गोनाङै तिनि हाय जन्त्र मन्त्र फाइनाय जे साक्सेस उनानाय टंगानि जत हायुनि बर रक मुगु टंगा साइमानै टंगा एबं जों अबसिनि साक्सेस जोंनाय जों ग्रेटार तिब्रालेन मानाय साक्सेस 100% मानाय